सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा थामथि 2 बोसोरारि जथुमा खुंनो साखा-फारा। सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा थामथि 2 बोसोरसालिया जथुमाखौ सोलिफु बोसोरनि फैगौ नभेम्बर दाननि 4 आरो 5 अक्ट'खालि 3 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थांखि लानाय बायदियै दिनै बिनिनो गाहाय खुन्थियाखौ दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बारग' आफादगिरि सबिन सरगियारिनि आखाइजों गायसननाय जायो। बे हाबाफारिखौ गासै गंबा गामिफोर फारियै 1 नं महनपुर, 2 नं महनपुर, 3 नं महनपुर, सुमापारा आरो माजुगाव कसारि गामिनि बानजायनायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। बिलो दैमा दैसा हरै हरै, बिलो दैमा दैसा हरै हरै। हाबाफारिखौ खुंनो साखा गिबि गिबियावनो नोंथांमोननि भुटान निउससिम जोंनि सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जों दिनै फैबाय थानाय नभेम्बर दाननि 4 आरो 5 अक्ट'आव सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जायनाखि थामथि 2 बोसोरारि जथुम्मा, बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननायाव जोङो आलासि महरै मोननो हादों जोंहा अल आसाम प्राइमारि टिचार एस'सियेसननि बारग' गाहाय आफादगिरि मानगोनां सबिन सरगियारि बिथांखौ। आरो इतिमध्य बिथाङा गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होखांबाय। आरो जोङो फैबाय थानाय जेनाखि जोंनि जथुम्मा, थामथिनि बोसोरारि जथुम्मा, बेखौ जोङो रायजोफोरनि खावलायनायाव जों एसे गाजा गोमजायैनो खुंनो होननानै आखायाव लाबाय। बेवहाय जों आलासि महरै, गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो जोंहा मानगोनां मिनिस्टार बसुमतारी, सिएम बिकेडब्लिउएससि, आरो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि आफादगिरि बिथां मन'रन्जन बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैगोन। आरो जोंनि जिल्लानि मोनफ्रोमबो आफादनि, माहारियारि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे आन्सलिकनि माहारियारि बर' माहारियारि आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै खावलायजोबनाय जागोन। आरो जोङो खोब गोबां सान लानाय जायासै, साननै लादों। गिबि सानाव जोंहा बादायलायनाय थागोन, माखासे बुलुर बादायलायनाय, आरो जों मोनसे सावरायबाय दङ हारिमु बादायलायनायबो आरो खन्थाइ आवरायनाय गथ'फोरनि बादायलायनो हागोन लानाय हागोन नामा होननानै जों मोनसे सावरायबाय थानाय जादों। नाथाय माबाया जोंना भलिया बुलुर बुनाया बादा कनफार्म जाबाय। ओमफ्राय 4 बाजिनिफ्राय जोंहा डेलिगेट जागोन। बेनि उनाव अखानायै जोङो फिरफिला बिरहोनाय आफादनि, लोगोसे गोथैसो रुंसारिफोरनि बावनाय, बेनि उनाव जोङो गेवलां मेल, जों बेखिनिखौ जों थांखि लानाय जादों। बे मेलावथ' जों दा दख'रा हिसाबै जोङो रायजो राजानिफ्राय बा जोङो बानजायाफोरनिफ्राय मिथिना मोननाय बायदि बा जों खावलायनाय बायदिहाय 3,000नि एसे बारनो हागौ। खुन्थिया गायसननाय बेलायाव आं गिबियावनो बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो फोरमायनो सानोदि जोंहा सानजा सानजारि दख'रा इउबिपिअनि जा जथुम्मा खुंनो गोनां फैगौ नभेम्बरनि 4, 5 अक्ट' खालाराव, बे हाबाफारिखौ आं आफादगिरि जानानै बुंनो सानोदि जोंहा दिनैनिफ्राय जागायबाय होनना हमना लानांगोन। बेहाय गंबा गामिजों जोङो 3 नं महनपुर, 2 नं महनपुर, 1 नं महनपुर आरो सुमापारा मासगाव गामिनि जों गासै रायजोफोरखौ लानानै जोङो मोजां मोजां खुंनो आखायाव लादों। आरो बेहाय जोंहा बिहामजो हान्जा मोसानाय आरो खेराइ हान्जा गासैबो रेडि जाजोब्बाय फ्राय। आरो जानाय लोंनाय फारसेयावबो जोंहा जाबाय। आरो जोंहा दिनै खुन्थियाखौ जोङो नै गायसननो थाखाय नै 3 नं महनपुर गामिनिनो गामिनि गाहाय फरायसालिनि। मानगोनां सबिन सरगियारिखौ जों हांख्रायना लाबोदोंमोन, मोजां मोजां गायसनलांबाय। आरो लोगोसे आं बेखौनो बुङो, गासैबो रायजो राजानि मददजों बे हाबाफारिखौ आं जाफुंहोनो हागोन।